भारत उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर' हारिनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर' फसंथान मोनसे गावारि खुंथायनि सिङाव थानाय गं जोंनि 22 जिल्लानि सिङाव थानाय माखासे रोंखा राखा समाजनि सिबियारि बर' हारिनो बिहोमा होनाय माखासे गेदेमा सुबुंफोरखौ जोङो मान बावनो नाजादों, मान बावनाय जागासिनो दङ। बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो बर' फसंथान मोनसे गावारि खुंथाया थांनाय 2021 आरो 22 मायथाइनि रां बावजानायनि गेजेरजों जि रांखौ जों सरकारनिफ्राय मोन्दों, बे रांनि गेजेरजों माखासे खामानि मावनाय बेफोरनि सायाव जों फोरमायनो नाजादों, फोरमायदों आरो जोङो माखासे गोबां खामानिखौ जों मावफुंनो हाबाय आरो माखासे खामानिया जोबनायनि लामायाव फैबाय आरो जोङो सोलोंथाइनि बिथिंखौनो नोजोर होनानै, आबादनि बिथिंखौ नोजोर होनानै, जोंनि दानाय लुनायखौ नोजोर होनानै, जोंनि हारिमुनि बिथिंखौ नोजोर होनानै जोङो हाबाफारिफोर लानो हमदों, गेलेनायनि बिथिंफोरखौ जों नोजोर होदों, जोंनि सास्टेनेबल लाइभलिहुडखौ नोजोर होनानै अमा फिसिनायनि थाखाय, दाउ फिसिनायनि थाखाय, ना फिसिनायनि थाखायबो जों माबा मोनसे रोंगौथिफोर होनो हायो नामा, स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बेफोरनि सायाव रायलायनायफोर सोलिबाय थादों। दिनै बेखौ दा एसे उनावहाय जोङो हयथ'बा जोङो रायलायहैबावगोन रायजो राजानि गेजेरावहाय। दा बेफोर हाबाफारिफोरखौ जोङो मावनो नाजागासिनो दङ। बर' फसंथान मोनसे गावारि खुंथायनि गेजेरजों जों दिनैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ जों साबायखर होनो लुबैयो। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों साबायखर होनानै बिथांमोननि मेंनो रोङै मावनाय माखासे गोदान भिजन लानानै, इयुन भिजनखौ लानानै खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव, गनायथाव आरो जोंनि थाखाय भारत माहारिनि सुबुंफोरखौ थारैनो इयुन दिगाव मोजां मोनसे राहा लामा फैगोन जों मिजिंथिनो हायो।